रायनायावनोथ' नांलायलायलाय जादों आंखौ माबायदि बुदों। खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ गासैबो खनसे बरायफिनबाय थाबाय। आसा खालामो बयबो मोजाङै दं। लोगोसे आंबो नोंथांमोननि अननाय सापर्टआव जोबोद मोजाङै दं आरोना। आं नोंथांमोननो मोनसे भिडिअ लाबोनायनि थाखाय रेडि साखा फारा जालायबाय। बे भिडिअआनो जाहैबाय एकदम मा होनबावनो नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनो बोरैबा लासिंसिंबो नङा होमब्ला। ओमफ्राय जायबा नैबे भिडिअखौ जायनि सायाव बानायनाय जादों बे जाहैबाय नाखि माने हौवा, बेयो जोंनि जायगानि गोबां हालामनि जोंनि नैबे 3 नं मणिपुर गामिनि दैसागुरि होननाय गामिनिमोन आरोना। ओमफ्राय बेयो खारलांनाय क'क्राझार गसाइगाव होननाय जायगायाव मोनसे हा गोदान होदोंमोन ना। बे हाग्रामानि समाव बे समावनो बिसोरो थांनानै हा गोदान लाहैदोंमोन आरोना बिदि। थ' नोंथांमोना बे समाव बिनि बिसिया जायबा लाना खारदों बिनि बिसिया मा फोरमायहरदों एसे नायलांबानो जाबाय। कल रेकर्डखौ आं नोंथांमोननो एसे देखायनानैसै। मबाइल लांफायाखै सानैबो? मबाइल सानैबो लांदोंमोन लांनाया, ओमफ्राय दा नांलाबा माबा सासेयाथ' जोंहानोथ' बेलेन्सखौनो सोआसै, थांनायनिफ्रायनो सुइस अफ, ओमफ्राय हिनजावनाबो सुइस अफ। ओमफ्राय माने गामियाव गोमानायनि थाखाय इयाव कनफार्म जाखाबाय आरो ना सानैजों खारदों होननानै। कनफार्मआथ' जादों जानाया, होमबाबो माने मबाइल मोनबा खनसे रायज्लायनो सानदोंमोन। माने दाख्लै आंनाव फैनानै आंखौ माथो होस्रा लांलायदोंना बेयो, ओंखायनो खनसे रायज्लायहरनो नामा सानदोंमोन आं। ओंखायनो नैबे नाम्बारखौ माबायाव आधार कार्डआव मोननायखाय बेखौ लायो नामा साननानै कल खालामदोंमोन आं। ओमफ्राय मा मावो बे माबाया दा लांजानायनि हौवाया? बेबो हजों आन्द्रायाव थायोमोन। हजों थाबाय थाखायो? थाबाय थाया, माने बिदिनो बोसोर गिदिंनानै माने फैयो आरो बैसागुफोराव बिदि माबाफोराव फैलाबायोमोन। बेबो आरो बिदिनो एखे बिदिनो बोसोर गिदिंनानै फैलाबायोमोन बैसागुफोराव। रावबो गैला। नोंसोर बिमा फिसा साथामल'सै? ए, बेखौनो गारना खारबाय बिसोरो? मिथिगौ मा सानना मा होननानै मा। नोंलाय आवगोल मिथिनानै एसेबो रायाखैमोन होनबा? ए, नों सिगां मिथिनायावलाय एसेबो रायबायबायाखैमोन होनबा? रायनायावनोथ' नांलायलायलाय जादों आंखौ माबायदि बुदों। नांलायलायनायावनोथ' गामिनि मानसिफोरखौ मिथिं लेंलायलायनाय मिथिं जाबाय। नाम्बार सोरजों रायलायदोंमोन बे नाम्बारखौबो बरनानै होनो हायासै आंनो गामिनि मानसिफोरा। सोरजों रायलायदोंमोन ना रायलायनायखौनो आं थांनानै देगा देगि हमहैदोंमोन। आंखौ गोदनायाव हमथानानै नाख्लाय हरदों। नोंखौ? गोदनायाव हमनानै नाख्लाय हरदों आंखौ। रायलायनायाबो अबे जायगायाव टयलेटआवसो रायलायहैदों। जायगायानो गैलाबा? टयलेटआवसो थांना रायलायहैदों। हिनजावखौ जेबो बुङाखै? सर' होननानै ओंखारलांदोंमोन आं, सिरि सिरि ओंखारलांदोंमोन आरो। माने दावरावानो जाखाबाय जेब्ला आं मानो थाङा जानो होननानै आं मबाइलखौ माने आं भिडिअ खालामनो बावगारदोंलै। आं मबाइलखौ माने चार्ज होनानैसो ओंखारलांबाय ना, नहले आं बे रेकर्डिं खालामना दोनबाबो आं प्रुफ होनो हागौमोन आरो। नंगौथ' आरो। ओमफ्राय बे हिनजावखौ मिथिखायाखैमोन नोङो बेखौनो होननानै? मालाय सिरि रायलायनायालाय बोरै मिथि, नाम्बारखौनो देखायासैबा नुवासै, दानखाबाय डाइरेक्ट नाम्बारखौनो दानखाबाय। हरगेजेराव फन हरदों, 10थायाव फन हरदों, ओमफ्राय सोंहरदों माने आंनि थाखाय नांलायखो ना माखो, दाबो जोबाखै नामा बिदि होननानै हराव फन हरदोंमोन। ओमफ्राय गावहा होनहरदों, ओइ बेखौनो माबाबाय थायो नामा, सिरि थादो इदि होननानै माबानो नागिरबाय थायो नामा इदि होननानै बे हिनजावनो खोन्थादों माने। आं बारान्दायाव दंमोन होमबाना, आं माने बाहेरायाव ओंखारनानै दंमोन आरो। आंखौ मिथिया बियो, माने एसे माने आन्दोआव थाहैदोंमोन नालाय। ओमफ्राय नागिरना मोनैनि गावहा न' सिङाव हाबनानै दर फांथेना थाबाय। दा आं बारान्दायाव सिरि सिरि फैना जिरायफैबाय। बिराद जाबाय आरोना हर गेजेराव। ओमफ्राय बे मबाइलखौ आं सेस माबाजोबना लादोंमोन आं हर गेजेरावनो। गाव उन्दुलांनाय समाव आं मबाइलखौ खावना लादोंमोन आरो। रुमा एक्सट्रा जादोंमोन आरो उन्दुनायाव हराव। ओमफ्राय बे खारनायसिम मैया जेनेबा समबारसिमाव नों बे हिनजावखौ जेनेबा मिथिगोना मिथियामोन बे हिनजावानो बेजों रायलायबाय थायो होननानै? रायलायबाय थायो होननानै आङो माबाखालि मिथिदों, देवबार सानाव मिथिदों आरो। सान माबायाव 3थासोआव वाट्सएप रायलायखायो ना मायो बेखौ आं डाइरेक्ट सन्देह हमाखैमोन। गामिनि मानसि होननानै आंनिनो लोगोथार, आंजोंनो गुले गुले जेरावखि थाङा आंजोंनो गुले गुले खालामनाय। देवबार बिदिनो 2थासो जादों आरो ना। आं वाट्सएप लगइन खालामना, गावनि वाट्सएप लगइन खालामदोंमोन नालाय, बे वाट्सएपखौ खुलिदों आरो माने आङो। ओमफ्राय माखासे बिराद माने फटाफट दाननाय माबा दं नालाय, इयो माने थांजोबखादों आरो माने डाइरेक्ट। ओमफ्राय बे मोनसेया जेने थेने आं स्क्रिनशट मारिना लाखिनो हाबाय आरो बे गाव रायलायनायखौ।
ससेखौ जागोन दे मेसेज रायलायनायखौ ससेखौ लाखिनो हाबाय आं स्क्रिनशट मारिनानै ओमफ्राय डाइरेक्ट आं गामियाव ओरै खोन्थाहरबायना बेयावनो एसे दावराव दावसि जाबाय हरावबो माबाखालि देवबारखालि हराव गाव आइनिफ्राय देवबारखालि ओंखारलांखाबायानो देवबारखालिनो हराव दावराव दावसि जाबाय माबायाव गगामुखआव हराव माबायावनो फैबाय ओंखारलांबायानो होमबाना ओमफ्राय न'निफ्राय खैथासोआव ओंखारलांनाय बिसोरो इनिफ्राय सहैनानै फंबायनावसो सोंनांसिगोन खैथासोआव ओंखारलांनाय जेनेबा फंबायासो फैदों नोलोबारिसिम नोंहा जेनेबा नों दहाय जे सिलायाव जेनेबा आथिं सुनानै ब्लड थांदों लायदों बेखौ होनदां खैथासोआव आथिं सुलायनानै गामिनि मानसियासो खोन्थानो हासिगोन बेखौ गामिनि मानसियासो नुदों अ नों न'आव गैयामोन आरो ना आं इयावसो जनायावसो दंमोन दाबो जनायावसो दंना माने आं जनायाव इनि सानसेल' उन जादों सानसे माने हरसे होनबानो जायो आरो फुङाव फैदों आरो बे देवबारखालि फैबाय नोंबो समबारखालि फैबाय आरो ना या बुधबारखालि गाखोदों बिस्थिबारखालि माबादों आं गाखोदों बेबो आं माबाखालिनो मोनफैगौमोन बिस्थिबारखालि गाखोदोंबा माबाखालि सुक्रुबारखालि फुङावनो मोनफैगौ ओमफ्राय आरो ट्रेना लेट जाना होबाय हरावसो मोनफैबावबाय जागोन दे ट्रेनानो लेट जाना होदों आङो ओमफ्राय बिदि थानायाव केस होनाय जाबायना केसआथ' होनाय जाबाय सोर केसखौ सोर नोंनो होदों ना नैबे हिनजावनि जों गसाइगावआवबो थांनो ओंखारदों आरो ना केसखौ सोर होखो जेनेबा नों होखोना ना इसोर हिनजावनि लागोआ आं इयावसो होदों मा बाबा मोनासो होदों जों हिनजावनि माबाफोराबो होआखै रानि पापानि बाबा मोनाबो होआखै इयाव आंसो होनाय जादों माने आंनो नांथारगौ बेखौ माने मानसिखौनो नांगौ आरो माने आंनो जेखि जाया मानसिखौनो नांगौ आरो माने आंनो दा न'आव फैफिनजानो लुगैदों आरो ना मोजाङै मोजां न'आव फैफिनजानो माने बिदिनोसै उनाव बेलेग जागोन आरो माने ना ओमफ्राय माने न'आव नांथारगौ आरो माने आंनो न'आव नांगोनथ' आरो दा गथ' सानैल' दङ दासो रायजो जाहांनाय उनाव जेखि जाया बेखौ माबाला ओमफ्राय जेखि जाया न'आव हमना मोनोबा न'आव बे जेखि जाया बुग्लिनानै लायो ना मायो आं बेखौ जेबो मिन्थिया सोरबा बुयोबा बुथोंसै आं जेबो रिक्स लाला बेखौ जायखिजाया न'आवनो नांफिनगौ आरो थिगानो ओमफ्राय केसखौ अबाव होनो होनदों इयाव जनायावसो होदों जों गसाइगावआवसो हैनांगौनो गसाइगावआवसो नांगोन आरो इनिफ्रायसो गोमादों नालाय होआलै इसोरो हिनजावनि लागोला सब इनि सायावसो दाय हमजोबदों दा जाख्रावनि सायावसो माबायाव हौवानि सायावसो दाय हमजोबदों दा हौवाया लाना खारबाय नालाय हौवानि सायावसो जाबसिनसिगोनथ' आरो इसोरो दालाय जोङो माबाखाबाय रायलायखाबाय हिनजावाबो गसाइगाव थाफैखानायलै हिनजावाबो गसाइगाव थाफैखानायमोन गावहाबो थाफैनानै थाबायना ओमफ्राय इयाव गावहा ओमफ्राय न'आव थांनानै मानो फैफिननांगौ गावहाबो फैफिनबाय इयावनो रायलायखानाय मानसियालाय थांखागोन ओमफ्राय जायबा खारदों बिनि जायबा दोनखारजादों बिनि हिनजावनि फिसाय बियो मा फोरमायहरदों नोंथांमोना कल रेकर्ड खालामनायखौ नोंथांमोन एसे खोनासंनोसै आरोना ओमफ्राय मा फोरमायदों नोंथांमोनाबो एसे हेफाजाब होबानो जाबाय आरोना अननानै बर'जों बर' हेलौ रंजालिनि हौवा ना माबा ब्रादार बै हौवानि दा रंजालिखौ लाना खारनाय हौवा नोंहा खोनासंलाय बेनिखि रंजालिया लानाय हौवा ओमफ्राय इनि न'खरनिया खावलायदों आरो आंखौ भिडिअ बानायना हो होनना बुंनायखाय नागिरना मोननायनि थाखाय बिनि थाखाय आं माने एसे गावसोरबोथ' नैबे आंनो नाम्बार हरनायफ्रा बारा मोजां मिथिया नालाय डिटेल्स ओमफ्राय दानि हिनजावनाव कल खालामबाय आङो ओमफ्राय नोंनाव एसे डिटेल्स सोंनो होननानै कल खालामदों आंनाव बे खारनाय समाव नों बहा दंमोन दा खारनाय समाव आङो ओंखाम गोरलैयावसो दंहैयोमोन गामियावनो बिसोरो माने आंना हिनजावा ओरैनो आर'ज थांदोंमोन क'क्राझार थांदोंमोन आर'जआवहाय बेयाव थांनो होननानै गामसा गैया नालाय गामसा लायनो थांदोंमोन गामसा लायनो थांनाय मानसिया एकथासोआव बिदिनो फन हरनानै मा नांगौ होनना सोंहरदों आरो नोंनाव सोंहरनानै ओमफ्राय दुइथानिफ्राय सयसआव जाबाय थायो मबाइला बिदिनो सिमखौबो बे सामान बायना हरनाय सामानाव सोहरनानै हरफादों सिमखौबो मनायाव सामानखौबो बे गाव गारि थांदों बे गारिनाव हरफाजोबदों ओमफ्राय मोनायाव बेखौ सामान लखबनायाव ओमफ्राय सोरनि सिम होननानै सोंनाय नायबाय आरो सोंनाय नायनायाव फन बुनायाव आंनि नाम्बार ओंखारबाय आरो लोगोफोराव फन बुनायाव ओमफ्राय मानसिया सिमखौ लांफैयाखै नोङो जेनेबा बे एसे गोसोथोलायनाय बेसे गोबाव जाखो नों मिथिगौ नामा गोसोथोलायनायखौनो आं मिथिया सोंबाबो खोन्थायाखै आंनो सोरजों रायलाया रावजोंबो दासो बुंबाय थायो रायलायनायखौ मिथिया गोसो सिं सिं गोसोथोलायखोना माखो जेबो मिथिया दा रायलायनायखौ मिथिया आरोना बिदि आनागुनाफोर जेबो
आं बिदि रायलायनायावबो मिथिया आं खोन्थायाबो नालाय ओमफ्राय नों न'आव थायोना बहा थायो बहा थायो आं खामानियाव थायोमोन दिनैजोंसो सानबा जादों न'आव फैनाया औ बिदिनो 10 थारिखआवनो फैदों आरो दाख्लै 10 थारिखआवहाय बेसेसो गोबाव जायोमोन बाहेरायाव बाहेरायावहाय आं बिदिनो बोसोरसे जाहैबायमोन आदसा न'आ बिसोर खाथि खाथि थाखायलाय बिनि हौवायाबो खाथि खाथि थाखायो बिनि हौवाया 6 थारिखआव फैदों ओमफ्राय आङो 8 थारिखआव ओंखारबोदों आरो ओजोंनिफ्राय आदसा नोंसोर खामानि मावनायाव ओजों जमासो थाखायो जमा थानायाथ' जमा नङा बिदिनो खाथि एसे खाथि गोजान जायो आरो 2 किल'मिटारसो जायो गामियाबो खाथिखाना गामियाबो मोनथिखा गामिया मोनथिखागौ आं न'खरनि बाबानो मोनो बि न'खौबो ओमफ्राय नोंनि नामखौ मा नाममोन आंनि नामा जोंसार ओमफ्राय माबानिया हिन्जावनिया हिन्जावनि नामा रंजालि जागोन दे ओमफ्राय दा बिदि थानाफ्राव केस होनाय जाबाय नामा थानायावथ' केस होथ'वाखै माबायाव हगारजोबदों एबसुनियाव होजोब्बायमोन नागिरनांगौबाथ' दा नोङो थानाफ्रावबो होनांगोन इनफरमेसन होनांगोन आं दानि सोंहरदोंमोन हिन्जावनावबो हजों जनायावसो होदोंमोन जनायाव होनायाथ' खामानि जानाय नङा नोंसिनि पुलिस स्टेसनावसो होनांगोन जोंनियाव नैयाव मा गोलैयो नोंसिना गसाइगाव सानबेसे जागोन होनदों बिसोर गोमानाया दिनैनिफ्राय गोमानाया समबाराव गोमानायसो दिनैसो खैथासोआव खारनाय बिसोरलाय बिदिनो 2थासो जादों बिसोरो इबो सासे हौवाया न'आव फैनाय सिलांदों ना माने लामायाव मानसिफ्रा 2थायाव नुबोदोंमोन बेखौ हौवाखौ ओमफ्राय बे आंनि हिन्जावखौबो हारसिं सिख्ला थानाय नुबोदों ना मामोननो हस्पिटालाव थांदोंमोनलाय हस्पिटालाव थांनाया बोरै बिदि जाखैखौनो मिथिया गारि लिंहरनानै मबाइल बिनायखौ होलांलायदोंमोन ओमफ्राय दा बिदि जाबाय माथो खालामबावनो मोनथिस्लाबासै हाखुदाखौ थाब मोनथिबाथ' माबागौमोन माने जोंबो बारा दाउट जायासै माबा हस्पिटाल थांनायखाय बिदि जागोन होनना सानाखैमोन आरो मिथियानोबा मिथिया आं देहा गाज्रिफोरखौ लांदोंमोन नालाय बेयाव दंहैबाय थायो होनदों मानसिफ्रा बे हस्पिटालाव नुबोदों होनखादोंमोन सोरबा ओमफ्राय नोंसिना गथ' गथाय आंना गथ' गैथ'वामोन हाबा जानाया बेसेसो गोबाव जाखो हाबा जानाया 6 बोसोर जाबायमोन ओमफ्राय सासे जाबायमोन आरो गोमानाय नोंसिना अरिजिनेल न'आ बहायमोन आंना अरिजिनेल न'आ बे गसाइगाव बारनानै बावरागुरियाव ओमफ्राय हिन्जावनिया हिन्जावना ओजों चिरां ओमफ्राय नैबे हिन्जावनि जिथुनाखि न'खरनिफ्राय जेबो खबर फैयाखैना दाबो नागिरनाय मानाय ओजोंनिफ्राय खबर फैयाखैनो ओजोंबो होजोबनायालाय ओमफ्राय खबर फैथ'वाखै दाबो सोरबा सासेया फंबाया खबर हरदोंमोन बिदिनो ओमफ्राय नङा मानसिखौ फट'सो मोनदों होननानै खबर हरलाबायदों ओमफ्राय नङा जागोन दे धेमाजियाव फट'सो मोनदों नामा अफिसाव बेखौनो हमना दोनबाय होनदोंमोन आरो जोंना सासे फंबायमोना बेनिफ्राय दा नङा मानसिफ्रा मोनाखै ओमफ्राय दा मोनोबा मा खावलायगोन जेनेबा फैफिननायखौ लुगैयो ना मायो फैफिननायखौ लुगैयो मोनोबाथ' गावबागाव माने बियो गावनि हिन्जावजों थांफिनथोंसै नोंनि हिन्जावा बे नोंजों थाफिनथोंसै बेखौ लुगैदों आरो ना दे बिदिबालाय बेखिनि आरोना आं जेनेबा होनोसै नङा होमबा बेसेबां मानसिफ्रा नागिरना मोनो नङा होमबा जोंहाथ' अल इन्डिया बर' एस'सियेसन दं नालाय बेखौ माने नागिरनानै एसेसो खौरां हरथोंसै नङा होमबा दे बाबा बेखिनियानो थ' लोगोफोर भिडिअआ आं माने दिनैनि जुगाव जोबोद कमन जोबोद माने जाफ्लेबाय थाग्रा बार बिदि जाफ्लेबाय थाग्रा दिनैनि बिराद मोनसे जाथायमोन खबर फैदों आरोना थ' उफायबो गैयामोन नङा होमबा बयबो माने न'खर संसार गारनानै बिदि खारोब्ला बयबो न'खराव माबा सिन्था धारणाजों बुहुद बुंफबनानै थायो जोबोद माने सिन्था जायो मा जाहैखो मा बेरखो बबाव थाहैखो आरो बिसि फिसा गारनानै थांनाय बोरै रायजो जालांगोन हिन्जावफ्रा बा हौवाफ्रा बोरै मा जागोन मा मागोन बोरै जालांगोन बहुद सिन्था जायो दा बेनिखायनो माने न'खरनिफ्राय खावलायनाय लेखा जाथि बंस'फ्रा खावलायहरनाय लेखा आङो नैबे भिडिअखौ बानायनाय जादों आरो नोंथांमोना जाहाथे नोंथांमोना जुदि बबावबाफ्राबो आंनि नैबे भिडिअखौ नुसननानै जुदि नैबेयाव सिखोना होनाय हौवा हिन्जाव सानायखौ जुदि नुयोब्ला नोंथांमोना अननानै माने इनफरमेसनखौ हर आरो नैबे सिखोना होनाय नाम्बाराव अननानै माने खोन्थाहर जाहाथे बिसोरनि न'खरा बोरैबा बिसोरनि जुदि नैबे बिसोरो गोरोन्थियाव माने गोरोन्थि बुजिलायनानै जुदि थांफ्लांदोंब्लाबो खनसेखौ निमाहा होलायनानै माने न'खरनियाथ' दानि हौवा हिन्जावफ्रा न'खरनि खारनाय जाहैबाय हिन्जावखौ लाना खारदों बिनि हौवायाबो बुंबाय ओमफ्राय जाहैबाय हौवाया दोनलांनानै बिनि हिन्जावा बुंखाबाय माने फैफिनाब्ला दाबो मोजाङै मोजां बोजबना लागोन नांफिनगौ होनना बुंखाबाय नालाय थ' खनसेखौ निमाहा होलायनानै न'आव बोजबना लागोन होनना बुंदों आरोना थ' बेनिखायनो माने बयबो अननानै खनसे माने बा बांसिन जों बांसिनबाबो मिथियोब्ला इनफरमेसन हर आरोना ओमफ्राय हायोब्ला बिसोरखौ हमनो हायाब्लाबो माने खाथिनि थानाफ्राव जुदि इनफरमेसन होनानै होयोब्ला बिसोर माने थानाया हमना दोनगोन आरोना थ' बेखौनो आं नोंथांमोननि सिगाङाव गुरैयै खावलायनाय जाबाय आरोना अननानै माने बर'जों बर' एसे एनै माने जाफ्लेबाय थाग्रा काहिनिब्लाबो अननानै माने हेफाजाब होलायनो थाखाय आं गुरैयै बयखौबो खावलायनाय जाबाय आरोना